फाग्ला सावथुनखौ नायनो होननानै बेवहाय ज' जानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननाय बावहरबाय। जोंनि सावथुन मुलुगा खोबैनो नोरजिया, बेनिखायनो आं मिजिंथियो बयबो रायजो राजाया जोंनि सावथुन मुलुगखौ फेहेरनो थाखाय मोजाङै फोथांनो थाखाय खेंस्लायैबाबो हेफाजाब होगोन होननानै दिनै धीराज प्रडाक्शना सिगां फिल्म दिहुनजेनदों। स्ट'रि लिरगिरि मानगोनां मुस्रि पंकज लाहारीनि स्ट'रिखौ लानानै बिथांनि गोबां सिनेमा आं नुबाय। दा आङो गोबां बाथ्राखौ बुंनो सानाखिसै, समाबो थांबाय। बेखेवना होननानै आंखौ बेहाय हांख्रायदोंमोन। आं नुजाफैबाय जेब्ला मेथाइ दोंसे आं रोजाबगोन। मेथाइखौ आं बावाखै, आं रेकर्डिं खालामफैदोंमोन।